Hello everyone, kulumbai. जोंहा नै दिनैहाय दाउ बेदर लाबोदों, ओमफ्राय अमा बेदरबो दं, ओमफ्राय बहल लाबोदों दाउजों संनोहाय। माने बाजैमोन ओमफ्राय आगैमोन आलासि फैगासिनो नालाय ओंखायनो आरो। ओमफ्राय नै बिदिं संनो स्टार्ट खालामबाय, दालि संबाय, ओमफ्राय नै अमा एसे संबाय, बिबु बिथै एसे होनानै संदों आरो। ओमफ्राय नै बिदिं दाउ, ओमफ्राय बहल होनाय आरो। ओमफ्राय हेजेलाहाय नै बिबौजों बाजानानै उन्दुदों आरो। हेजेला सिखांबाय नै उन्दुनाया सिन जाजोब्बाय गोजा गोजा। नै मिनिदों, गावखौ नुनानै मिनिबावबाय नै आबैया नै आमा सना नै मा जालायखो बेना केमेरायाव ओरै ओरै जालायबाय नोङो। बे सोर मामा? नै आबौमोना नै जोंना न' लुदों मामा। नै थालाय होबाय, बाबाया नै खोनायाना, बाबाया खोनायाखै। नै बाबा नै आबौमोना नै मिस्टिफोरा मा ओंख्रि संदों नायनोसै ना मामा? जोंहा सानैजों मा ओंख्रि संदों? सब्जी होइसे आंटी? सब्जी होइसे? बनाय मास आनसे? भात होइसे? एफालाय কি আছে? বলো পিঠা পিঠা सब्जी। बिसिनि ओंख्रिखौ नाय। हेलौ खालानि देनिनो। खुमब्रा बावसो। Ama, masa lebih sih na? Hari figu made. Ay made, nse. Mama, made fibai nih made. Ay made. Hazel, Sona. Oh, bizi sunay na made biya. Oh, dakli sunaya. Be jidungni sagai. Beyaवनो दोनथ'नांसिगोन नोङो. नंगौ. दे. मा? औ जुखाम लाबोदों नै जुखाम। ओमफ्राय नै बाजैमोनाहाय ओंखाम जाबाय, थाब थांफिनगोन नालाय ओंखायनो जाबाय। ओमफ्राय नै बिथिं हेजेलाहाय बाजानानै उन्दुलायबाय आरो। बिमादैनि आखाइखौ बिराद मोजां हमनानै उन्दुदों नै, ओंखायनो बिमादैया बिराद खुसि। Hazel, nung madeजों थादों Hazel. Oh, Hazel. Emmanuel, bye bye. Tata, bye bye. Tata anda. Tata anda ni sini ada ni. Tata anda. Deh, apa anda? Deh, kumla deh. Ada. Oh, deh. Udah Jordana थांबाय. Jordana. Ayo, बालावसो थांदों नै. Bye bye. Ada? Malah fैफिनगोन नोङो? थाब फैदे. थाब फैफिनदे. औ क्लास आगैजों गेलेबाय. क्लास 2 जोबबां फैगोन. क्लास 2 जोबबासो? औ. जुलाइआव फैदो. जुलाइ भेकेसनाव दे. अके, बाय बाय. बाय बाय. ओमफ्राय आलासिफोराबो थांखांजोब्बाय, ओमफ्राय जोङो हेजेल, आं, ओमफ्राय बिमादै टाउनाव थांनो ओंखारदों नै। आब' होनदो, आंखौ मोजां नुदों नामा? बोलो। ओइ नै ये नै हेजेला नै ये दे नै
आब'जों थाइसे